Mai Tao Long live! Julia Mai Tao Long live! Julia Mai Tao Long live! आफा बोराइ बाथौनि दहाय लानानै मानगोनां रायजो राजा आरो जोंनि स्टेजाव जिरायनाय आलासिफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनाय जाबाय। दिनैहाय दुलाराय गिबि बाथौ आफादनिफ्राय जे आंखौ आलासि महरै लेंहरदों बेनि थाखायबो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। आंनि सिगाङाव नोंथांमोननिनो लेंहरजानाय आलासिफ्रा बाथौ धोरोमखौ मानो सिबिनांगौ, बाथौ धोरोमा बर' जाथिनि थाखाय बेसेबां मुल्य गोनां, बेफोर खोथाखौ बिथांमोनहा मोजाङैनो नोंथांमोननिसिम बेखेवनानै होबाय आरो आं आसा खालायो जोंनि स्टेजाव दाबो मानगोनां आलासिफोर दङ। बिथांमोनहा बिराद एक्सपिरियेन्स मानसि, जाथिनि थाखाय दावहा नांबोनाय, धोरोमनि थाखाय दावहा नांबोनाय गोरों गोरा मानसिफोर दङ। बिथांमोनहा निश्चय नोंथांमोननिसिम बे जोंनि बर' हारिखौ, जोंनि धोरोमखौ मारैहाय हमथानानै लाखिनांगौ बेखौ मोजाङैनो बुंफुंनानै होगोन। आङो बेनि सोमोन्दै बारा बिसिनि खाथियाव गसंनांगौबा आङो आसिगुर फिसानि समानबो नङा, थेवबो लेंहरजानायलाय आङो नोंथांमोननि सिगाङाव फैदो होननायनि मोनसे मौका होनायनि थाखाय आं जोबोर साबायखर बावबाय। जोंनि सिनायथियानो बाथौ नंगौ। जों बर' जाथिनि गामियाव थाङोबा, बबेबा जायगायाव थाङोबा जों बर'खौ मारै होननानै सिनायो? सिथ्लायाव मोनसे बाथौ जों नुगोन, खामसालियाव मोनसे जि दाग्रा सान नुगोन, फारसेथिं जों गलि नुगोन आरो बाख्रि नुगोन। होमबानो जोङो सिनायगोन जे बे जोंनि बर' जाथिनि न'। ओंखायनो जोङो गावनि धोरोमखौ फालिनायाव, फुजिनायाव आरो गावनि कालचारखौ मालायनि सिगाङाव खोन्थानायाव जों लाजिनो नाङा आरो जोङो बेखौ जों प्राउड हिसाबै लानांगौ। जोंनि जाथिया दिनैसिम जा मोनदों, दावहा नांनानै होन, बियो जोंनि बर'लेण्डनि दाबियानो होन बा जोंनि हांखोनि जे आन्दलन जादोंमोन बेफोरनो होन, जोंनि जाथिया जोंखौ सिनायथि जोङो दोनामोनबा, जोंनि कालचारखौ जों हमथानानै लाखियामोनबा दिनैसिम हयथ'बा जोङो बिटिसिखौबो मोननाय नङामोन। आरो जों जाहाथे बर' जाथि मोनसे दङ, जोंहा मोनसे पावार दं, जोंनि बे एलेकायाव थायो, जों बर' हिसाबै जों बयनिख्रुइ देरसिन जोङो जनजाति, आसामनि बिथोराव जनजातिनि बिथोराव जोङो लार्जेस्ट जोङो जनजाति, बेखौ जों सिनायथि मोननाय नङामोन। ओंखायनो जों गावनि कालचारखौ हमथानानै लाखिनांगौ। आरो धोरोमा मोनसे, बेनिनो मोनसे जरिया, धोरोमनि दारासो जोङो गावनि जाथिखौ हमथानानै लाखिनो हागोन। जेरैहाय आबादारिया आबाद खालामखांनायनि उनाव माइज्लिखौ जेरैहाय बासिफिनो, गाव गायनाय माइखौनो बासिफिननानैसो उनाव जोलैखौ दोनो, नङा होमबा? ओंखायनो बेबायदिनो जोंबो जोंनि जाथिखौ, जोंनि धोरोमखौ हमथानानै लानांगोन। जेला जों गावनि जाथिखौ रेसपेक्ट खालामनाय सोलोंगोन, होमबासो जोंखौ मालाय जाथियाबो जोंखौ दिनै रेसपेक्ट खालामगोन। दिनै जों दख'ना गानामोनबा, दिनै जों गावनि रावखौ रायलायामोनबा, गावनि रावाव जों फरायामोनबा, गावनि कालचारखौ जों लाखियामोनबा, जोंखौ हयथ'बा मालाय जाथिया बावगारलांगौमोन। बेबायदिनो जोङो पृथिबियाव नुदों अनेक जाथिया गोमोरलांदों, अनेक भाषाया गोमोरलांदों। मानि थाखाय होनबा जोङो खायफा मानसिया लाजियो। दिनै टाउनाव थांनानै जोङो, दिल्लीयाव थांनानै जों दख'ना गाननो लाजियो, गुवाहाटियाव थांबा जों बर' रायलायनो लाजियो। खिन्थु जों लाजिनो नाङा। जोङो सारा बिश्वआव जों गिदिंनानै नुदों, जाय जाथिया गावनि कालचारखौ हमथानानै लाखिदों, गावनि रावखौ हमथानानै लाखिदों, बे जाथियासो दिनै जौगाथि मोनदों। बेबायदिनो जोंनि जाथियाबो जेरै जों हमथानानै लाखिनो हानायखाय जों बेसो जौगाथिखौ मोनगोन आं आसा खालामो। आरो जोंनि बर' जाथिया आरो आवगायलांबावथों, धोरोमनि दिगावनो होन, कालचारनि दिगावनो होन बा फाइनान्सियेल दिगावनो होन, जों जाहाथे आवगायलांनानै थांनो हायो। आरो जोंनि धर्मआनो जोंनि मेरुदण्ड। जिहेतु जों गावनि धर्मखौनो जों फुजिनो रोङाबा रावबो जोंनि थाखाय फुजिनाय नङा। जोङोथ' इसोरा जोंखौ थिनाखै जोङो कोटि लाख थाखा होनानै जोंखौ फुजि। जोंना गय जरा फाथै जरा होनानै खुलुमबाबो इसोरा जोंखौनो अनखायो, नङा होमबा? दा ओंखायनो जोङो मालायनिखौ नुनानैबो बांद्राय लब जानो नाङा। जेरैहाय आङो
रिसेन्टलि नुदों मा गुदि बाथौआ खालायदों ना बिबार बाथौआ खालायदों आं मिथिया जे जिखुनु मानसिखौनो लेंहरनानै जोंनि धर्मआवहाय सोरनिफ्रायबा डनेसन लानानै बेफोरबायदि बाथौ बा बेफोरबायदि सिबियारि बुस्थुआव लेंहरनो नाङा मानि थाखाय होनबा जों गावजों गावनो नांगौबा जों फवासे फवासे माइरं खांलायगोन हो थाव संख्रि बानलुखौनो जों रुजुनलायगोन जाय हायो खिन्थु मालायनिफ्राय लानानै जोंनि सिक्रेट धर्म बियो जोंल' मानिगोन बेखौ जोङो लुबैया बयबो जोंनिखौ मानिथों आरो जोंबो मालायनि धर्मखौ जों मुगैयाबो खिन्थु बाथौआ जिहेतु जोंनि बर'नि एकदम अरिजिनाल बुस्थु जायनि दारा जोंखौ सिनायथि होयो जेरैहाय होनदों सिजौआ जोंनि अरिजिनाल जोङो फार्स्टआव जों सिजौखौ फुजियो नङा होमबा बेखौ जों बबेनिफ्राय लाबोआमोन हयथ'बा हिस्ट्रियानफ्रा मिथिगौ बहुद मोजाङै जों बबे जायगानिफ्राय फैदों जों बेनिफ्राय लानानै फैदोंमोन ओंखायनो बे जोंनि आंगो जिनिस बियो ओंखायनो सोरबा मानसिनिफ्राय डनेसन लानानै बे जाथि मानसिनिफ्राय डनेसन लानानै जोङो बाथौनि जे जोंनि पबित्र मोनसे धोरोम बाहाय जों लाबोनानै गेदेर आलासि फाथिनानै जों बेखौ जों लुबैया जों जेसेबां हायो जों डनेसन हरलायगोन एसेबां हायो थाइसे थाइनै जों खांलायनानै जोङो बेखौ फुजिलायगोन खिन्थु बे जे सोरबा दस्रा जाथिनि दस्रा हारिनि बे जाथिनि मानसिनि थाखा फैसा लाबोनानै बेखौ आलासि महरै जोंनि बाथौआव हाबहोलायनानै फुजिनाया बे जोंनि धर्मनि थाखाय उननि थाखाय बियो बिराद गाज्रि मोनसे मेसेज थांगोन आरोखि ओंखायनो जों जेसे हायो जों फिसायैनो खुंगोन नांगौबा जों सोरनिबा थाखाय जोङो थाखानि थाखाय जों फाग्ला जानानै जोङो माबा खालायाखै धर्मखौ फुजियाखै जों सिंनिफ्राय अन्तराव जोङो गोजौनि शक्तिजों इसोरजों जों कानेक्सन खालायनोसो जोङो थांनानै थानायाव जोंहा अनेक उसुबिदा फैयो धनियानो जाथों गरिबानो जाथों एखनबा ओरैबायदि सम फैयो जे सोरबा मानसियाबो जोंखौ हेल्प खालामनो हाया होमबा जों सोरखौ गोसोखाङो जों इसोरखौ गोसोखाङो इसोरा सोर जोंना बाथौआनो नङा होमबा दा बेबायदिनो जों गोसोखाङो ओंखायनो जोंनि बाथौनि गेजेरावहाय रावबो मानसिया बेहाय हाबनो मोना जोंबो दस्रा हारिनिखौ जोङो रेसपेक्ट खालायो बेदि होननानै आं दस्रा जाथिनि धोरोमखौ आङो बखियाखै खिन्थु जोंनिया जोंनि जाखानांगौ जों बर'निया बर'नि जानांगौ हारसानिया हारसानि जानांगौ मिलायनानै जों सायाव थागोन खिन्थु जोंनि धोरोमा जोंनि थाखायल' जानांगौ नङा होमबा आं बेखौनो लुबैयो जे मोजां मोनदों जोंनि कालचारखौ नुनानै बेबायदि खेराइ मोसानायखौ नुनानै बेबायदि जोंनि आइजो माहारिया लोब लोब ओंखारनानै धोरोमनि नामाव फैनायखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामो उननि दिनावहाय जोङो बेबायदिनो लैहोर लैहोर आरो गावनि धोरोमखौ प्रसार खालामनो थाखाय जोङो बेफोरबायदि गिदिर गिदिर मेल मिटिं खुंबाय थानो हागोन आरो बेजों लोगोसे जोंनि बाथौ सिबियारिनि न'खरनिफ्राय जे डक्टरेट डिग्री मोनदों जोंनि फरायसुलिफ्रा बिसोरनिसिम आं जोबोद कंग्रेचुलेसन्स बावबाय आरो उनाव जाहाथे जोंनि बर' बाथौ सिबियारिनिफ्राय आरो ओंखारबावथों डक्टर ओंखारबावथों इन्जिनियार ओंखारबावथों जाहाथे जाथिखौ सिबिलांनो हायो आरो जाथि जौगानायाव मदद होफानो हायो बेखौनो आं खावलायो आरो जोबनायाव बयनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावनानै आंनि बिबुंथिखौ बाहायनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों आखाइ खबनानै खावलायनाय थाबाय बिथांमोननि नामाव बिथांमोनखौ आरो थांनो थाखाय खावलायबाय बेनि उनाव जोंहा थामथि मासि आवगायनानै बिथांमोनखौ रिजाइन होनो थाखाय खावलायबाय Chile by the long left.